खौरांगिरि नोंथांमोननिसिम साबायखर बावहरग्रोबाय। नैबेखौ फोरमायनो मोननानै गोजोननाय मोनदों दि जोङो जपादं माइनाव मेला फोरबो फालिथाय आफाद हिसाबै दिनैसिम जोंनि बे फोरबो मेलाखौ 51थि बाराव खुंनो थांगासिनो दङ। बे 51थि बार माइनाव मेला फोरबोआ फैगौ 26 नभेम्बरनिफ्राय 30 नभेम्बरसिम सानबानि हाबाफारिजों बायदिसिना रंगिना संगिना रिंगु दामसा लोगोसेनो गोबां माने नायजाब खुला नायजाब लोगोसे खेराइ बायदि मैया माने हारिमु आफादनि रिंगु दामसाफोरजों गोगोमै खुंनो थांगासिनो दङ। बेयाव मिनि मिना बाजार चिलड्रेनफोरनि थाखाय बेबो थागोन आरो जोंनि फुजा कलर हाबफैनाय लोगो लोगोनो बायदिसिना मिनि पार्क बेफोरबायदि नुना मोनगोन। आरो सेथि दिन 26/11/2025 बुधबार खालि जोङो जोंनि जाखांफुनाय देंखोगिरि जेलसिं बर' बिथांखौ जोङो हांख्रायनानै लिंना लाबोदों। आरो 30/11/2025 अर्थात जोबथि सानखालि बर'नि मुंदांखा देंखोगिरि इलिसा बर'खौ जोङो अखा थंब्लेट हारिमु मोनाबिलिनि थाखाय लिंना लाबोनाय जादों। बेयाव हारिमु बादायलायनाय थागोन। बेयाव गेजेरावनो जोङो 3थि आरो 4थि सानाव मोननै सेक्सननि मोसानाय बादायलायनाय थागोन। डान्स कम्पिटिशन अंडर 12 आरो अंडर 18नि मोसागिरिफोरनि। रायजो राजाफोरखौ बेखौनो आं खावलायहरनो मोननानै गोजोननाय मोनदों दि गुबुन बोसोरफोरनि बायदि जिहेथु जों देग्लायबो गाजा गोमजायै खुंफुंनो लादों, बेनिखायनो बयबो रायजो राजाफोरा जेन लोब लोब फैनानै जोंखौ अनसायनाय होफैगोन बेखौ आंनि माने माइनाव मेला आफादनिफ्राय आंनिफ्राय माने हांख्रायनाय थाहरबाय आरो। सिकिउरिटिनि बेलायाव माबायदि? सिकिउरिटिनि बेलायाव जों प्रखाखनफोरखौ पारमिसन इटिमिटि लानाय जाखाबाय। माने जोंहा निजा जिहेथु बियो जोंनि माइनाव मेला आफादनिनो यार्डखा नालाय जोंनि एसपि डिसि बिथांमोना बुंदों निजा जायगा नोंसोर माने जेबो प्रब्लेम गैयाजासे होनो हागोन, बेखौ सिकिउरिटि हरनाय जादों आरो।